दे जाबाय दे नै गुड इभिनिं ओमफ्राय मर्निंआ मोजांसिन ना गुड इभिनिंआ मोजांसिन थ' सलायला लोगोफोर गाइस नोंथांमोना नेक्स्टआव नुनो मोनगोन गुड इभिनिं लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर दिनै फाइनालि आङो ग्रासलेन्डआव मोनफैनानै दं नोंथांमोननो ग्रासलेन्डनि भिउखौ नोंथांमोननो देखायलांगासिनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन ग्रासलेन्ड लोगोफोर ग्रासलेन्ड गुड इभिनिं लोगोफोर गुड इभिनिं भिउखौ नोंथांमोननो आं देखायगासिनो लोगोफोर अ माय गड लोगोफोर नाय नै अ लोगोफोर गुड इभिनिं अ माय गड जिरि माने भुटाननिफ्राय दै बोहैबोदों आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना इभिनिंआव जिरायनानै जोबोद इन्जय खालामनो हागोन आरो गोसो गोरबोनि खोथा फेमिलि फैब्ला बा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बा लोगो हिसाबै फैनानै नोंथांमोना गोसो गोरबोनि खोथा रायलायनो हागोन गुड इभिनिं ओइ बस ब्र साइलेन्ट माने दों ब्र दिनै माबायदि नांदों बे इभिनिं समाव ग्रासलेन्डआव फैनानै हिट गाइस बिखाया जाबा मावगायाखै आरो दुब आच्छा गार्लफ्रेन्डबो दंखायोना गार्लफ्रेन्डबो दङ अ माय गड दे जेबोना जाया आं गार्लफ्रेन्ड दङ गार्लफ्रेन्ड गैया मिथिया लोगोफोर जिखुनु आं हारसिङै दा भिडिअ बानायगासिनो उनाव नुनोबो हागौ गार्लफ्रेन्ड ना बयफ्रेन्ड ना मा सिस्टार आं मिथिया दे लोगोफोर आं खिन्थानो हाया आं देखाया आं सिंगोलखा लोगोफोर सिंगोलखा ओइ प्र बाहायो अन्थाइ अ माय गड जोबोद समायना लोगोफोर नोंथांमोना फैदो हायोबा बांग्रिपारानिफ्राय सिद्दा फैनानै ग्रासलेन्ड सोंना फैबानो जाबाय आरो आं बारा एड्रेसखौ बुंला लोगोफोर अ माय गड लोगोफोर नोंथांमोननो आं नै गेट पासखौ देखायनि नाय गेट पासखौ नाय लोगोफोर ओमफ्राय गुड इभिनिं भिउखौ नाय लोगोफोर अ माय गड 50 थाखा लादों जों साब्रै फैदोंमोन लोगोफोर साब्रै हौवासा सानै बा हिन्जावसा सानै आगैमोन सानै जों लन्दा हौवाफोर सानै बिदा सानै बिनानाव सानै लोगोफोर नै गेट पासखौ नायना ला दे लोगोफोर नोंथांमोना आंनि नै रयेल एनफिल्डखौ नायनोब्ला बेजोंनो दावबायो आरो लोगोफोर बेजोंनो दावबायो बेजोंनो बेरायो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम बे आंनि रयेल एनफिल्डआ नोंथांमोननि थाखाय लाइक नंगौ नङा लोगोफोर आं बेखौनो लाइक खालामो आं बेखौनो आइ लाभ इउ होनना लादों लोगोफोर बेनो आंनि सना लोगोफोर नायदो दे लोगोफोर नंगौना मोजां दा लोगोफोर मोजां दा अ माय गड लोगोफोर आंनि थाखाय बे अ माय गड आरो नोंथांमोननि थाखाय मा मिथिया लोगोफोर दाहाय आं नोंथांमोननो आलादा स्टेप आं नोंसोरनो देखायलांनि लोगोफोर नोंथां अ माय गड लोगोफोर नै अ माय गड क्या भिउ लोगोफोर नै अ माय गड लोगोफोर नोंसोर आंनि सिस्टारमोन देखाय सानदोंमोन खिन्थु आगैमोना बिउटिफुल आं एसे उनथिंजाय देखायबाय आरो दा हायोबा एसे देखायसिगोन लाजियैनो लोगोफोर मा खबर दिनै आंहा फेमिलि फैदों फेमिलि आगैमोन सिस्टारमोन नाय नामा नै आगैमोन सिस्टारमोन लाजिनो देखायथ'ला ओस्थि देखायला लोगोफोर लाजिदों आगैमोनानो जेबो नङा लाजिखागोन आगैमोन नालाय आगैया लंपेन्ट गाननाय एबा रयेल एनफिल्डखौ सलायगौमोननो दा खिन्थु सलायला लोगोफोर गाइस नोंथांमोना नेक्स्टआव नुनो मोनगोन आगैया रयेल एनफिल्ड सलायनायखौ दै बहा थांनाय नोंसोरलाय अ माय गड हा इन्टारभिउ लायदोंमोन आच्छा मा इन्टारभिउ सोरखौ बिनानावखौ अ बिनानावखौ सोंजायो आंनि बिनानाव नङा इयो सोरनि बिनानाव जायो आंखौ अ बिबोनां दे बिबोनां आंनाबो बिबोनांनि नोंनाबो बिबोनांनि एखेसो बिनानाव दाहाय लोगोफोर जों रिल्स बानायनोसै नामा रिल्स ना ब्र' रिल्स बानायनोसै आच्छा बारो रिल्स बानायनोसै आरो बिनानावफोरजों लोगोफोर आच्छा बारो दाहाय नै आगैमोना फैगासिनो दं बिनानावफोरसो दे लोगोफोर बिनानावफोर दे ब्र' रिल्स बानायसै ना वा बर' हेन्डसामखा नै आगैमोनसो दे लोगोफोर आगैमोनसो समायना जागा लोगोफोर नोंथांमोना फैदो बेरायफैदो हायोबा गार्लफ्रेन्ड लाना फै लोगोफोर गार्लफ्रेन्ड लोगोफोर इन्जय खालाम फै नोंथांमोना फैदो ग्रासलेन्डआव फैदो अ माय गड गुड इभिनिं भिउ लोगोफोरनो अ माय गड लोगोफोर हायोबा नोंसोरो गार्लफ्रेन्ड लाना फै लोगोफोर गार्लफ्रेन्ड बुजिदों फै लोगोफोर फै
नै रिल बानायगासिनो आगैमोना ओ दे जाबाय दे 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 come on दे come on come on रिल oh my god आं सोंनोसै सानैबा बोरै नांदों बुं सानैबा हिट नांदों तामाम हिट माबायदि तामान हिट माने तामाम हिट माने जायबायदि जों बेबायदि मोजांसिन मोना खिन्थु बांसिन मोजां नांदों बेखौनो हिट मोनो आच्छा आच्छा ओमफ्राय दा नै गुड इभिनिं ओमफ्राय मर्निंआ मोजांसिन ना गुड इभिनिंआ मोजांसिन बेखौ आं फेसबुकआव लोगो मोनबाय थायोमोन दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों ओमफ्राय इसानो रायलायलायबाय दा लोगो जाबाय जों नेक्स्ट राइडआव जों जमा खालामगोन आरो ना भिडिअ खालामगोन थिगानो दाहाय लोगोफोर जों थांनोसै नामा ना ब्र' थांसै नामा अ माय गड लोगोफोर भिडिअखौ जेरै मेरै बानायबाय आरोखि नोंथांमोना मा मोजां मोनो आं जेबो मिथिला नोंथांमोना फैबानो जाबाय ग्रासलेन्डआव जोबोद समायना जायगा नुनो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना फैबानो जाबाय लोगोफोर नै आङो दा हेलमेट गानबाय स' गाहाय थां लोगोफोर दाहाय जों न'आव थांसै ब्र' थांसै नामा ब्र' बहा थांनो हम अके सलाय